Hello everyone, welcome back to my YouTube channel. लोगोफोर आं दा दंफैयो गुमै मोनहानियाव आरोना आब' उन्दैसिनियाव न'आव दा बिस्रा माइ गायगासिनो नालाय दिनै ओंखायनो दसे खोथिया राननो फैदों आरो बिसोरनाव जोंहाथ' गायखांबाय नालाय दा गोबां मानसिफ्रा सोंहरगासिनो दङ माने कमेन्टआव खोन्थाहरगासिनो आरो जोंनि बाक्साथिं अखायानो गैया रानस्रावस्राव जाजोब्बाय दुब्लियानो फुटबल गेलेजालायसिगोन होनना बुंदों जोंथिं माने नै दाबो अखा हागासिनो दङ गायगासिनो दङ नै बिस्रा दब्लायसेल'सो दं गायखांबायानो गायजोब्बाय नैयाव हालेवगासिनो दं जों दा फंबायजों आङो खोथिया रानो होनना फैदों आरोना गायगासिनो बिस्राबो माने जोंनिया अरुणाचलनिबो दै फैयो नालाय बिनिफ्राय आरो अखाबो हागासिनोखा जोंनि एरियायाव दंफां लाइफाङा बारा नालाय बागानबो दङ जोंनियाव साहा बागान दङ बेनिफ्राय ओरै हाजोबो खाथियावनो अरुणाचला ओंखायनो बांसिन अखा हायो आरोना जोंनि एरियायाव जायगा जायगा अखा गैया होननानै खोन्थादों कमेन्टफ्राव दा बाक्सायाव गोबां मानसिफ्रानो कमेन्ट खालामदों आरोना बाक्सानिफ्राय रानस्रावस्राव जाजोब्बायनो अखाया भुटाननि दै मोनगोन ना मोना आंबो मोजां मिथिया माने भुटाननि दैयाथ' बिराद गिदिरसो फैयो दा थेजायोना थेजाया थेजायोबाथ' गायनो हागौमोन बेजोंनो सुइस गेटफोर बानायनानै दुब्लियाव सोनायनि बेब'स्था खालामोबा इरिगेसन डिपार्टमेन्टनिफ्राय दैयानो अभारथार नै बाना जालायनायसो जोंथिं दै नांगौबा लांफै बाक्सानि लोगोफोर बबे जायगायाव अखा हायाखै क'क्राझारावबो अखा हायाखैनो खोन्थाहरबानो जाबाय नोंथांमोना बबे जायगायाव अखा हादों बबे जायगायाव अखा हायाखै अखा सिनानै फैजोब्बाय जोङो रेनकटबो गानबोआखै ओइथिं नै गायगासिनो दङ माइ गायग्राफ्रा जों दा खोथिया राननोसै र' आयौ दैयानो गोथौथार लागाव हाबाम गोथौनो हान्थुसे जाखायो दैया बिदियाव माइ गायनांगौबा गायगासिनो नै सिख्लाफ्रा दे लागा হা কি ক'লে বাইদেউ অঁ লিটাৰ আপুনি दामाम लगायगासिनो दायो नै आं बर' सानदोंमोन बर' नहय ना अ राभा बर' गार' एखे ओइथिं गायगासिनो कैटका हाजिरा कैटका अ 500 খুজিব পাৰে ন दे लगाय थाक खोथिया रोगानोसै जों दा नै खोथिया बिराद मोजां सबरे लाइसेंस আছে না নাই सबरे लाइसेंस আছে না নাই হা লাইসেন্স নাথাকো আছে সাগে ওচৰতে আছে সাগে গৰ পটাবাৰী বেছি দূৰ নহয় দে ওচৰতে सोरखौ नुफेरनाय लंपेन्ट गानना खोथिया राननाय दे पानीटा बड़ हो गए रे
মাছ টানাতে টানিলে দেখোন ন কটিয়াটা दै फोराननानैसो हालेवनांगौमोन इखो ना कार्टनावसो बुट एवनो नागिरदों दायो बुट सामब्राम हानानै लाखाबाय मटर एवनोसै रान्दिनि जाफैनांदो आंहा आंसो एवगोन आरोना दायो न'आवथ' एवनो मोनासै नालाय हामथायासो एवदों मालाय ओमफ्राय दायो आङो एवनोसै र' थाव होनानै लाग्रोनि साराय दुंबाय थाव होनानै लाग्रोसै सामब्राम होनायफोरखौ देखायबाय थायासै आङो नै डाइरेक्ट दै होनानै दसेनो फिसा लाबोदों मटर एवनाय लाल साहा सिबिया मना लाग्रा टि ब्रेक आरो दायो কেনেকুৱা হৈছে খুৰী হা ভালে হৈছে না গৰম লাগিছে কোনে বনাইছিলে হা বনোৱাটো ময়ে বনাইছে ভাল পাইছে না ময়ে বনাইছে বনোৱাটো দেখা পাব এইটো ইউটিউবত চালে আপুনি বিয়াৰটো কমপ্লিট হ'লেহে দিলে হয় বোলে কমপ্লিট হোৱা নাই না দে হ'ব কালি আৰু আহিব লাগিব না কামেই নহ'ল না আজি মানুহবিলাক কম আহিলে মইতো ভাবিছিলে আৰু আহিলে পুৰা কমপ্লিট কৰিব পাৰিলে হয় আহিবই লাগিব আইতাৰ বয়সটো না কিমান হৈছে এতিয়াহে দেখা ছোৱালী হৈ আহিছে দাঁতটো ওলাই নাই পুৰা দাঁতটো ওলাই পুৰা ওলোৱা নাই না এতিয়া আৰু ওলাবহে দাঁতটো চিন্তা কৰিব নালাগে ওলাব আইতা এতিয়া ৰেষ্ট ল'ব লাগে ঘৰত কোন কোন আছে আমি সৰু ল'ৰা মই আৰু ডাঙৰ যেন কেঁচাতে বেলেগ খাই গ'ল দিল্লীত দিছে আমাৰ বোৱাৰী ইটো মাহত আহিবকে যাম সত্তৰ আশী মান হৈছে চাগে 2 বছৰৰ আগত 67 আছিল আমাৰ 2 বছৰ আগত না হিচাপ দিব লগা হিচাপ দিব লগা